खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो 2020नि उनाव 2025आव गावनि न'आव फिन आगान रन्जन दैमारि बिथांनि मख'नो गोनांदि एनडिबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिया 20 साननि थाखाय पेरलाव न'आव फैदों जेराव थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय बिचार गोरोबथायाव सागान होनो थाखाय बिथाङा इन्टारिम बेलाव न'आव फैदोंमोन दा फिन बिथाङा 20 साननि पेरलाव न'आव फैदों बिथाङा न'आव फैनायनि उनाव बिथांखौ न'नि बाय बाहागिफोरा बरायनायजों लोगोसे बिथांखौ मदद होग्रा एनडिबिनि माखासे सोद्रोमाफोराबो बरायदों मख'नो गोनांदि माखासे केसआव बिजिरसालिया रन्जन दैमारिखौ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावदों नाथाय बिचार गोरोबथा गोजोन गोरोबथा खालामनायनि उनावबो बिथाङा दिनैसिमबो निमाहा मोननो हायाखै जायनि थाखाय बिथाङा दिनैसिमबो जोबथेसालिनि सिङावनो थानो गोनां जादों बिथांखौ उदां खालामनायाव सरकारा मदद होयोब्ला दान्दिसे समनि उनावनो बा लोगो लोगोनो बिथाङा उदां जानो हायो होननानै बिथांनि उखिला बुंबोबाय थानायखौ जों नुबोदों बेनिखायनो बिचार गोरोबथा खालामनायनि उनावबो रन्जन दैमारि उदां जायैयाव राजखान्थि थानो हागौ बेखौ साननो गोनां जायो दा बिथाङा 20 साननि थाखाय पेरलाव फैदों आरो 20 साननि उनावनो बिथाङा फिन गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव थांफिननो गोनां जागोन ईद फोरबोनि समाव धुबुरीयाव दुंहाव थासारि हनुमान मन्दिरनि साखाथियाव मोसौ बेदर गारहैनाय बा दोनहैनायखौ लानानै धुबुरीयाव हिन्दु आरो मुस्लिमनि गेजेराव दुंहाव थासारि लामा सामा मोननै धोरोमनि सुबुंनि गेजेराव अन्थाइ खुबैलायनाय दखान गलानि मैगं थाइगं बायदिखौ गारस्रावनाय बेबायदि गोजोन गैयै थासारि सोमजिदों धुबुरीयाव थासारिखौ सामलायनो थाखाय पुलिस फर्स आरो सिआरपिएफखौ बिबानाव होनाय जादों बिथांमोना टियार गेस आरो लावथि सिबनानै थासारिखौ सामलायनोबो नाजादों धुबुरी डिस्ट्रिक्ट कमिशनार मावख'निफ्राय BNSS 2023नि सेक्सन 163 नि सिङाव माखासे आयेन फोसावदों जेरै धुबुरी टाउनाव थानाय दखान गला गासैखौबो बन्द खालामनो बिथोन होदों साबानि बांसिन लामा सामायाव थानो मोननाय नङा मेल मिटिं धर्ना हानजा सुरनाय बायदिखौ खालामनो मोननाय नङा धुबुरीयाव खालि इमार्जेन्सि सार्भिस जेरै सावस्रि बिफान सोलोंथाइ SDRF अर खोमोरग्रा बिफान पुलिस मोब्लिब बिफान आर्मि आरो गुबुन गुबुन पेरामिलिटारि फर्स जायखिजाया इमार्जेन्सि सार्भिसाव बिबान मोननाय सुबुंफोरखौल' बे अर्डारनिफ्राय रेहाय होनाय जागोन आरो जायफोर आयेनखौ मानिया बिथांमोननि हेंथा गोख्रों राहा लानाय जागोन होननानै धुबुरी डिस्ट्रिक्ट कमिशनार मावख'निफ्राय फोसावदों बेराफारसेथिं सोरबा नंखायै फोसावदों धुबुरी जिल्लानि सिङाव थानाय गासैबो सोरखारि आरो सोरखारि नङै फरायसालिफोरा बे समाव बन्द थागोन होननानै फोसावदों धुबुरीयाव जानाय दुंहाव थासारिखौ नोजोर होनानै गासैबो फरायसालिया बन्द थागोन होननानै नंखायै फोसावदों बेखौ लानानै जिल्ला प्रशासना खेंफोरथि होफिनबाय धुबुरी जिल्लानि सिङाव थानाय गासैबो सोरखारि फरायसालि आरो सोरखारि नङै फरायसालिफ्रा बन्द थानाय नङा होननानै रोखायै फोरमायथिबाय जोंनि समाजा गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांनो हमदों माब्लाबा समाव फिसाफोरानो आंगो बिमा बिफाखौ बुथारनाय माब्लाबा समाव लोगोआ लोगोखौ बुथारनाय मोजां मोननायखौ बुथारनाय आरो दा बिसियानो फिसायखौ बुथारनायखौबो जों खोनाबाय थानो मोनसै थांनाय बावैसो दान सिगांसो बिसियानो फिसायखौ बुथारनाय जाथाया गासै भारतावनो सोमावग्लुंदोंमोन गावनि मोजां मोननाय सेंग्राजों लोगो नांनानै बिसियानो फिसायखौ टुक्रा टुक्रि खालामदोंमोन दा आरोबाव बिसियानो फिसायखौ बुथारनाय जाथाय जाबावदों जुलि जानायनि दान मोनसे जास्लाबैयावनो बिसिया फिसायखौ बुथारदों मेघालयनि शिलंआव जादों बे जाथाया इन्दरनि जरासे जुलि जागोदान हौवा गोदान आरो हिन्जाव गोदान जाय 11 मेयावसो जुलि जादोंमोन आरो 20 मेयाव हानिमुननि थाखाय शिलंआव फैदोंमोन बेनि उनावनो हानिमुना गुबुन महर लादोंमोन हानिमुन खालामनो फैनायनि उनाव सानैबो गोमानानै दंमोन ओनसोलनि गाज्रि सुबुंफ्रानो बुथारबाय होननानै खौरांबो गोसारदोंमोन नाथाय मेघालय सोरखारनि नांथाबनानै खामानि मावनायाव हौवा गोदान राजा रघुवंशीनि गोथै देहाखौ 2 जुनाव शिलंनि हाजोनि हाग्रायाव मोननो हादों लोगोसे गोफार हाथियारबो मोनदों मेघालय पुलिसनि गोख्रों नांथाबनायाव फिसायखौ बुथारनायनि सन्देहआव दा बिसि सनम रघुवंशीखौ पुलिसा हमबाय लोगोसे बिथांनिनो बयफ्रेन्ड बा गोसो थोनाय हौवा राज कुशवाहाखौबो हमबाय मोजां मोननाय सेंग्राजों लोगोसे मानसि बुथारनायनि टिका लाग्रा गासै 3खौ बे समाव पुलिसा हमबाय रिपर्टनि बायदिब्ला सनम रघुवंशीनि नखराव दंफांनि फेक्टरि दंमोन आरो सनमनि मोजां मोननाय सेंग्रायाबो बे फेक्टरियावनो खामानि मावोमोन बेयावनो बिसोर सानैजों लोगो मोनज्लायदों होननानै रिपर्टआव मोननाय जादों दा बिसोरखौ पुलिसा हमनानै सोंनाय फिननाय लागासिनो दं होननानै मिथिहोदों
हाग्रामा महिलारीनि बियाब देबरगाव बियाबाव UPPL दोलोआ बेनिफिसियारि मिटिं खुंदों। प्रमद बर' बिथांनि नुजाथिनायाव बेनिफिसियारि मिटिंखौ खुंदों। बे 4 खावसे बोसोराव मिरु सरकार, रायजो सरकार आरो काउन्सिल सरकारनि मुलाम्फाफोरखौ रायजो राजाफ्रा मोनदोंना मोनाखै बेखौ खौरां लानाय हाबाफारि बानजायदों होननानै फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा। लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदि जोंनि सरकारा आबाद, सोलोंथाइ, फसंथान आरो सुबुं सम्पद दानायाव गोबां खामानि मावदों, हा-हुनि जेंनाखौ सुस्रांदों, देबरगावआवनो गोबां जौगानायनि खामानि मावदों। हाग्रामा महिलारिया जेबो खामानि मावाखैमोन, खालि एसे एनैल' खामानि मावदोंमोन। दोंसे दोंनै लामा बानायदोंमोन, नाथाय बेफोर लामायाबो दा बायजोब्बाय होननानै फोरमायथिदों। दा देबरगाव बियाबावनो दानि सरकारा बे 4 खावसे बोसोराव 6,800 PMAY-नि न' होदों होननानैबो फोरमायथिदों। दा देबरगाव बियाबनि रायजो राजाफ्रा UPPL सरकारजों जोबोद गोजोननाय दं आरो बिथांमोना जोबोद रंजादों। बेनिखायनो UPPL-आ देरहागोन आरो हाग्रामा महिलारिया गावनि बियाबावनो जोबोद गाज्रियै जेननो थांगासिनो दङ होननानैबो बुंथियो प्रमद बर' बिथाङा। ओजोंहाय BPF दोलोनिफ्रायबो UPPL-नि सायाव गोख्रोङै गाग्लोबनाय। प्रमद बर' आरो UPPL-नि खोथाया मिसलिया होननानै बुंथियो BPF दोलोनिफ्राय। बिथांमोननि खोथाया मिसलिया जानायनि थाखायनो ट्राइबेल सुबुंफोरा UPPL-खौ 30% मोजां मोनो आरो गुबुन कास्टनिया बा गुबुन हारिनिया 80% प्रमद बर'खौ मोजां मोना होननानैबो बुंथियो BPF दोलोनिफ्राय। बेनि अनगायैबो खामानि मावनायनि बेलायावबो BPF दोलोनिफ्राय बुंथिदों दि UPPL दोलोआ अरुणोदय आरो न' होनायनि जि खोथा बुंदों, अरुणोदयआ आसाम सरकारनिसो आरो PMAY-नि गेजेरजों न' होनाया मिरु सरकारनिसो होननानै बुंथियो। लामा सामा बानायनायनि बेलायाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गुडविलनि गेजेरजों BTC-आव 1,000 कौटि रां हरदोंमोन आरो आसाम मालानि गेजेरजों लामा जादों। नाथाय BTC-आव सफैनाय 850 कौटि रांजों BTC-आव मा खामानि मावदों आरो दोंबेसे लामा मावदों बेखौ सोंथि खालामो BPF दोलोनिफ्राय। बिथांमोना खामानि मावदोंब्लाबो 5% खामानि मावदों होननानैबो बुंथिबावो BPF दोलोनिफ्राय। मुम्बाइनि लकेल ट्रेनाव दुखुनांथाव जाथाय। खारबाय थानाय रेलगारिनिफ्राय सा 13आ गोग्लैदों, जायजों साब्रैया जिउ खोमानो गोनां जादों। मुम्बाइनि लकेल ट्रेनाव सानफ्रोमबो सुबुंनि होंगो दोंगो जानायखौ नोंथाङा मिथिखागौ जानांगौ आरो जुदि मिथियाब्ला नोंथाङा मिथिनानै लानो हागोन। मुम्बाइनि लकेल ट्रेनाव सानफ्रोमबो नांनायनि बांसिन होंगो दोंगो सुबुं जायो। रेलनि दाब्बायाव बुंजोबनायनि उनावबो दरजा आरो गाखोग्रा सिरियाव बाबथाबनानै थांलाय फैलाय खालामनो गोनां जायो, जायनि जाहोनाव गोबां जाब्रबथायफोरबो जाबोयो। गाव गावनि जिउखौ खैफोदाव दोननानैब्लाबो खामानिनि थाखाय मुम्बाइ फारसे थांलाय फैलाय खालामनो गोनां जायो गोबां सुबुंफ्रा। थिग बेबायदिनो पुष्पक एक्सप्रेस रेलगारियाव आरोबाव दुखुनांथाव जाथाय। सा 13 सुबुंफ्रा खारबाय थानाय रेलगारिनिफ्राय गोग्लैदों, जायजों साब्रैयानो जिउ खोमानो गोनां जादों। छत्रपति शिवाजी महाराज टार्मिनास CSMT स्टेशन फारसे थांगासिनो दंमोन। बेयावनो मुम्बाइ रेलवे स्टेशननि साखाथियाव बे जाथाया जानो मोन्दों। रिपर्टनि बायदिब्ला रेलगारिनि दाब्बानि सिङाव गुबुन सानफोरनि बायदि जायगा गैयैनि जाहोनाव रेलगारिनि मोखाङाव अदेबानि दरजायाव हमथानानै थांनायजों लोगोसे रेलगारि सिङाव गाखोग्रा जि सिरि, बे सिरियावबो गसंनानै थांदोंमोन माखासे दावबायारिफ्रा। बे समावनो उल्था फारसेनिफ्राय जोबोद गोख्रैथिजों गुबुन गंसे रेलगारिया खारबोदों, जायनि जाहोनाव बाबथाबनानै थानाय सा 13 दावबायारिफ्रा रेल साइथिनाव गोग्लैनो गोनां जादों, जायनि जाहोनाव साब्रैया जिउ खोमानोबो गोनां जादों। जिउ खोमानांनाय सुबुंफोरनो 5 लाख रां होनो थाखाय महाराष्ट्र सरकारा फोसावबाय। ओजोंहाय बेरेखा दोलोनिफ्राय बेखौनो अजद होदों दि सरकारा बन्दे भारत बायदि ट्रेनखौ बांसिन गोसो होयो, नाथाय जेराव 95% सुबुंफोर गाखोयो बेबायदि रेलगारिखौ फाहामनायाव जेबो गोसो होआ। गंनै रेलगारि खारग्रा ट्रेकनि जाथाया जोबोद खम जानायनि थाखायनो बे जाथाया जानो मोन्दों आरो सिगांबो जाबोदों होननानै फोरमायथिदों। गंनै रेलगारि खारग्रा ट्रेकखौ फुवारनो थाखाय गोलाव समनिफ्रायनो दाबि दैखांबोदों, नाथाय सरकारा गोसो होबोआखै होननानै अजद होदों बेरेखा दोलोनिफ्राय। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव OCT मेसिन सफैबाय, जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो, जेरै मेक्युलार डिजेनेरेशन, डायबेटिक रेटिनोपैथी, ग्लक'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। OCT-नि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन, जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, ग्लक'मा इभेलुएशन, अकिउलोप्लास्टी, फार्मासि आरो अप्टिकेलबो दङ। बेनि अनगायैबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे, इन्जेक्सन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो। आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास, डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि
Aravind Eye हस्पिटालनिफ्राय फैगोन बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेशलिस्ट MBBS MS ophthalmology आरो टपिकल फेको सार्जारिनि एक्सपार्ट बिथांजों लोगोसे MBBS MS Eye स्पेशलिस्ट ophthalmology फेको सर्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS MS Eye स्पेशलिस्ट ophthalmology डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन थंआ जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव कन्टेक्ट नाम्बारा 6900949900 गोजोन्थों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों